बयनिसिमबो गोजोन बेलासिनि आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नैबे थाम्बनेइल आरो टाइटेलाव नुबाय थानाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुल नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन लोगोफोर। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आन्दायबाय। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमहालागै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नाय। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों बिबेक आरो सुदेमसना। नैबे भिडिअखौ बिथांमोना दासिमहालागै फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन, अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनो नाजागोन। बेनिखायनो नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै ला। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन, अब्ला नोंथांमोनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसन थांनाय बायदि नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों एल्फिस्टन। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना एक्साइटेड जानानै बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। नैबे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों सं बसुमतारी आरो बे भिडिअनि एडिटर आरो DI कालारिस्टआनो जादों अरुप गयारी। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपआव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बे टिजारखौ नायनो थाखाय BN प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो आं बे भिडिअनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। दासिमहालागै बिथांमोननि बे BN प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ बिथांमोना लानानै फैबाय थायो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हर आरो डिस्क्रिप्शनावबो वाट्सएप ग्रुप जइन जानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव थांनानै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानानै लादो आरो नोंथांनि भिडिअफोरखौ आपडेट होनोब्ला लोगोफोर नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामदो। बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबनो लानानै फैफिननो नाजागोन।